हाय फ्रेंड्स, बे भिडियोआव नोंथांमोना नुनो मोनगोन गुबुन गुबुन जिउआरिनि हाथाइनि बिबांफोरखौ जाय नेक्स्ट एग्जामाव जोंनियाव फैथावथाव जों साननायाव खोनानायाव जाथावा बादि मोनदों। जिउआरिफोरनि हाथाइफोरनि सायाव जोंनाव मा कुइसन फैथावो, नाथाय जायफ्रा एग्जाम होयो बिथांमोना मिथिखायो जानो हागौ जे रेफारेन्स लानानै गुबुन गुबुन जिउआरिनि हाथाइनि बिबांफोरखौ सोंनाय जायो, जायफ्रा कमन एबा सोंथावथाव बिनि सायाव गासिबो जिउआरिनिखौ बाहाय होजोबनो हानाय जानाय नङा। नाथाय जायफ्रा कमन सोंथावथाव इन्टारभिउआव फैयो बेफोरबायदिखौ बाहाय नोंथांमोना नुनो मोननाय जागोन। दा बेनिखायनो नोंथांमोना भिडियोखौ जोबजासिम नायलाङोब्ला नुनो मोनजोबगोन गोदानै बबे जुनारफोरनि हाथाइया बेसेबां। मानो होनब्ला जों मोगथां मुलुगाव जों माब्लाबाबो बेफोरखौ जों सानफेराखैबो जानो हागौ, आरो जायफोर बिथांमोना मिथिखायो बिथांमोननि थाखाय धन्यबाद। आरो लोगोफोर, मोनसे खोथाया जाहैबाय, आंनि कमेन्ट्सआव फैदोंमोन गोबां माखासे आंनि भिउवार्सफोर, जाय रेगुलार भिउवार्स, बिसोरो कमेन्ट्स हरदोंमोन जे PDF फाइल खालामनानै होनो हायोब्ला एसे गोजोननाय मोनगोन। अब्ला आंबो सेस्था खालामदों। नैबे भिडियोनिफ्राय आं स्टार्ट खालामना होनाय जादों जे PDF फाइलखौ नोंथांमोनहा लिंकनि थ्रुयै हाबनानै डिसक्रिपसनाव हाबनानै लिंक दङ, बाहाय लिंकनि थ्रुयै नोंथांमोनहा डाउनलड खालामना लानो हानाय जागोन। नैबे भिडियोनि थाखाय आं मोनसे PDF फाइलबो बानायनानै होनाय जादों। अब्ला लोगोफोर, बिनि सिगां नोंथांमोनहा बेजों लोगोसे गुबुन गुबुन भिडियो नायलांनो थाखाय डिसक्रिपसनावबो नुनाय जागोन। अब्ला फैदो जोङो माबि जिउआरिनाव बेसेबां हाथाइ थायो नायदिनि। फार्स्टआव नुनो मोनदों नोंथांमोनहा मानसिनि हाथाइ, जों बयबो मिथिगौ बेखौ। अब्लाबो मोनसे खोथाखौ नाथाय नोंथांमोनहा मिथिया जानो हागौ। जेब्ला मानसिया एडाल्ट जायो एबा बैसोगोरा जायो अब्ला जोंनाव 32 थायो हाथाइया, नाथाय जोंनाव चाइल्ड समाव 20ल' थायो होननानै बुंदों बिगियानगिरिफोरा। अब्ला मानसिनियाव मोननै केटेगरिनि थायो। जेब्ला एडाल्ट जागोन अब्ला 32, बिनिफ्राय जोंनाव बारायला। नाथाय चाइल्ड, जेब्ला गथ' उन्दै सम जानानै दङ बेयाव 20 थागोन। देरनाय लोगो लोगो चाइल्डहुडनिफ्राय बारायनाय लोगो लोगो जेब्ला एडलसेन्स एबा एडाल्टआव हाबनाय जागोन अब्ला 32 जागोन। बेखौ जोङो गोसोआव लानांगोन। बिनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोनगोन नोंथांमोना हर्स, गराइनि हाथाइया बेसेबां थायो होनदों 44 थायो होनदों। गराइनि हाथाइया 44 थायो। जों माब्लाबा सानफेरदोंमोन? सानाखै। इन्टारेस्टिं भिडिअ नोंथांमोननि थाखाय। हर्स 44, बेखौ जों मिथिनांगोन। आरो मोनसे खोथाखौ नोंथांमोननो बुंनो नागिरदों, आं बाहाय ओरै बोख्लायबाय थादों, बिथांमोनाव सासे नायगिरिया एसे उसुबिदा नुयो होननानै बुंदों। बेहाय आङो नैबे टुल्सखौसो हाननाय जायो, नैबेहाय बे टुल्सखौसो आं हाननाय जायो। बिनि थाखायनो आं बेखौ राइट खालामना होनो थाखाय बानायनाय जायो। बाहाय माखासे टेकनिकेल प्रब्लेम दङ एबा टेकनिकेल माखासे क्रेडिट दङ आंनि सायाव, ओंखायनो आं बे टुल्सखौ हानहरो। दा सैमानि बेलायाव 42 ता दङ हाथाइया, जों बेखौ मिथियामोनबो जानो हागौ। बेनिफ्राय कावआनो जा चिप्स एबा बोरमा मेन्दायावबो एखे थायो होनदों। कावजों मोसौजों बोरमा मेन्दाजों 32 ता थायो। मानसिजों समानानो थायो होमबा मोसौनियाव। नाथाय मोनसे खोथाखौ गोसोआव ला, मोसौनिया माब्लाबाबो गोजौआव हाथाइ थाया, गाहायावल' हाथाइ थायो। बेबो मोनसे जों मिथिनांगौ खोथा। हाथाइया गाहायावल' थानाय जायो। बेनिफ्राय दङ केट, मावजिनियाव बेसेबां थायो होनदों 30। मावजिनि हाथाइयाथ' जोबोर फिसा फिसा, जों नुया। सिगांनि हाथाइ थाइनैखौल' जों फ्राय नुयो, गाहायाव थाइनै गोजौआव थाइनै। 30 थायो बाहाय, बेखौ जों मिथिनांगोन। बेनिफ्राय जोङो रेबिट, सेसानि हाथाइया गासै 28 ता थायो। बेयावबो जोङो सेसा जायफ्रा फियो, जायफ्रा जायो, बिथांमोना उननि हाथाइ थाइनै गोलाव गोलावखौल' नुयो जानो हागौ। बेवहाय गासै फिसा फिसा दङ। बेजों 28 ता दङ होनदों सेसानि हाथाइया। बेनिफ्राय फैदो नोंथांमोना माउस, एन्जरनि हाथाइ। नोंथांमोना सावगारियावनो नुनो मोनदों गोजौआव हाथाइ थाइनै, गाहायाव हाथाइ थाइनै गोलाव गोलाव। अब्ला थाइब्रैल' दङ नामा? नाथाय बे नङा। एन्जरनि हाथाइया गासै फिसा हागोमासिम टटेल गोजौ गाहाय 16 ता थायो होनदों। होमबा 16 बा गोजौआव 8, गाहायाव 8, बेखौ जों मिथिनांगोन। अब्ला लोगोफोर, भिडिअनि सायाव नोंथांमोननि मोजां मोननाय गाज्रि मोननाया नोंथांमोननि सायाव। दा बेखौनो बुंनो नागिरदों, डिसक्रिपसनाव गोबां भिडिअ दंबावो नोंथांनि हेल्पफुलनि थाखाय, बेवहाय नोंथांमोनहा नुनो मोनगोन। आरो लोगोसे एन्ड स्क्रिनाव जाखांफैयोब्ला नोंथांमोनहा नुनो मोनगोन। अब्ला लोगोफोर, दिनैसिमनि थाखाय भिडिअ नायबाय थानायनि थाखाय साबायखर। आरो जायफोर नोंथांमोनहा गोदान, नोंथांमोनहा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायोब्ला बेफोरबायदि इनफरमेसनखौ मोनबाय थागोन, बेखौ जों बयबो मिथिगौ। नाथाय नटिफिकेसन बेलखौ थुनो दाबाव। एसेनोसै दिनैनि थाखाय नोंथांमोनसिम गुड बाय।